हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सबको मेरे यूट्यूब चैनल में फिर से स्वागत करती हूँ। नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। गाइस, अभी मैं जा रही हूँ कॉटन यूनिवर्सिटी में क्योंकि आज कॉटन यूनिवर्सिटी में कंपटीशन होगा, पोएम रिसाइटेशन, क्विज कंपटीशन एंड एक्सटेम्पोर स्पीच का। तो हम लोग वहीं पे जा रही हूँ। आप लोग देखते रहिए। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै नायलांबाय थादो, जायफोरा नायनो मोजां मोनो। दायो जोङो थांगासिनो लोगोफोर। थांगासिनो लोगोफोर जोङो दायो। दिनैसो सेकेन्ड टाइम जासिगोन कटनाव थांनाया। नङा मोनदों आं दिनै गवासो मोननानै माथो मारैबा जाना दं आंनिया दा मारै खोनागोनथाय खन्थाइयाव रायनायाव। हाय गाइस। जों ब्लग बानायदिना मिथिखादों खोमा सोरबा सोरबा। थाबायनोबो हागौलालै। कामाख्या स्टेसनाव फैबाय जों लोगोफोर दायो। खोनायो ट्रेनजों थांसैलै। Kawalnya nih kayak kan nih kayak, kot kan nih kayak, profesor sangang nama. So nacikin di bawah ini, si bisa tapi cip dengan nih kayak ini keren. Bukan sih cip udah. आंनि मबाइला मारैबा नुयोलै केमेराखौ। प्रफेसर जाहांआनिबो। Keser profesor. प्लेनिं खा नामा? खै मिनिटसो लायोलै? खै मिनिटसो लागोन ना? आधा घन्टासो लागोन नामा? Godis. Ada kontak lah ya. ओमफ्राय सासे थाबायबानो जाबाय। गैलानो मोनसै। A few moments later. सफैबाय जोंहा दायो। अभी हम लोग पहुंच गया कॉटन यूनिवर्सिटी में। सफैबाय। थांसै। गाइस, अभी हम लोग का कंपटीशन चल रहा है। फर्स्ट में पोएम रिसाइटेशन कंपटीशन ऑलरेडी हो चुका है, बट मैंने वीडियो नहीं ले पाया। तो अभी हम लोग का एक्सटेम्पोर स्पीच का कंपटीशन चल रहा है। तो आप लोग देखते रहिए। वो जो बोल रहा है ना, वो हम लोग का दोस्त है। हम लोग साथ में ही गया था। तो देखते रहिए आप लोग। लोगोफोर, कम्पिटिशना जोंना सिगाङाव मोनसे जानानै थांखांबाय खन्थाइ आवरायनायनिया, बाट आङो भिडिअ लानाय जायासै एसे उसुबिदानि थाखाय। दायो जोंना एक्सटेम्पोर स्पीचनि कम्पिटिशन जागासिनो। जोङो साबायखर थाबाय बिथांनिसिम। दायो जा जौथाङाव फैगोन धरणी नार्जारी आरो बिनि उनाव साखाफारा जानानै थानांगौ उमानन्द बर'। A few moments later. रेडी ना? रेडी नहीं बना। गाइस, अभी हम लोग का क्विज कंपटीशन होने जा रहा है। ठंडी हो गया। सी ग्रुप लाइन से हागन मिथिला दे आरो